बिटिआर गोरोबथानि उनाव BTCनि 6 सिडिउलनि गोहोआ गैमारला नामा? BTCआव आलादा सेक्रेटारियेट आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि थासेयावबो मानो हादोरसा सोरखारनि लाइजामा जिल्ला बेंगिरिनावसो थांखो? दिशा BTC सोरखारनि सिङाव थामारा नामा? बिक्रम दैमारिनि बेरफ्रुसार बिबुंथि। बिटिआर ओनसोलाव सोलायनाय लाबोनायनि रादाजों BTCनि खुंथायनि गादियाव फैनाय प्रमद बर' दैदेननाय सोरखारनि समाव दा 6 सिडिउलनि गोहोफोरा लासै लासै गैयै जालांमारबाय नामा? बिटिआर ओनसोलाव मा मावनांगौ मा मावनाङा हादरसा सोरखारासो आथिखालाव थांखि लामारो नामा? बाक्सा जिल्लायाव कम्पानि गायसननायनि थाखाय हा नागिरनाय गिबि मन्थ्रिनि बिथोन बायदियै हादरसानि उद्योग बिफाननि जइन्ट सेक्रेटारिया BTC सेक्रेटारियेट एबा BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो लाइजामखौ हरालासिनो बाक्सा जिल्लानि डिसिनोसो हरनायखौ लानानै बिक्रम दैमारिया गोख्रों फिनजाथाय होनानै ओरैबायदि बुङो। जोंनि हाखौ, जोंनि 6 सिडिउलनि हाखौ, जोंनि बर'नि हाखौ सोरबा आसाम स्टेटआ लाफैनानै कम्पानि बानायनायाव सोर दिनै मोजां मोनगोन? सोर दिनै गोजोननाय मोनगोन? सोरबा मानसिया, सोरबा कम्पानिया जोंनि हाफोरखौ लाफैनानै गिदिर गिदिर कम्पानि बानायफैनायखौ सोर दिनै मोजां मोनगोन? जानो हागौ रावबो मोजां मोननाय नङा। मानो होननानै बुङोब्ला बे जोंनि हा। नाथाय नैबे लाइजामखौ नोंथांमोना नायदो, लेटेस्ट बे मोनसे लाइजाम। बे लाइजामाव बेबायदि लिरदों, तेजपुराव जादोंमोन, बिनि माइन्टसा 25 जुलाइआव थांनाय मान्थआव। जेसेबां BTCनि आन्डाराव जेसेबां खालि हाफोर दं, अबैध हाफोर दं, बेफोर हाफोरखौ कम्पानि बानायनो थाखाय स्टेटआ डिसिनो अर्डार हरदों। डिसिआ अर्डार हरनाय बायदि 10 तारिख आगस्टआव डिसिआ मोनसे कमिटि खालामबाय। बे कमिटिनि नामानो जाबाय टास्क फर्स। बे टास्क फर्सखौ डिसिआ गावनो दिनै कम्पानि बानायनो थाखाय बेयाव मोनसे जेनेरेशन टास्क फर्स होननाय मोनसे रिभिउ मिटिं खालामबाय। नोंथाङा बुजिगोन बे टास्क फर्स माने मा? बे टास्क फर्सखौ मानो दाखो आं बुंनो नागिरदों। दिनै बे लेटारा, नैबे लाइजामा मानो BTC सेक्रेटारियाव फैयाखै? प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव मानो फैयाखै बियो? मानो डाइरेक्ट डिसिनियाव फैदों? बे हाया सोरनि? बे जोंनि 6 सिडिउलनि हाया सोरनि? जों बर'फोरनि। आरो बर'फोरा जोंहा मोनसे काउन्सिल दङ। आरो बे काउन्सिलनि हेड अफ दा डिपार्टमेन्टआ बबेयाव? क'क्राझाराव। क'क्राझार सेक्रेटारियेटनि हेड अफ दा डिपार्टमेन्टआ सोर? प्रिन्सिपाल सेक्रेटारि। बे लेखाया प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव मानो फैयाखै? मानो फैयाखै? BTC सेक्रेटारियेटआव बबे कम्पानिजों बेसेबां हानि बेसेबां बोसोरनि गोरोबथा खालामदों बेबो लासै लासै ओंखारगोन होनना बिक्रम दैमारिया फोरमायनायजों लोगोसे जोंनि हाखौ हादरसा सोरखारा लानो नाजाबाय होननानैबो बुङो। लोगोसे प्रमद बर' बिथांखौ बिटिआर गोरोबथाया मोनफा मोनफायै मावफुंजायाब्लाबो सुइसाइड खालामनो गोनां नङा होनना फोरमायनानै रायजोफोरखौ अननाय दङब्ला नोंथांनि गादिखौसो सुइसाइड खालाम होननानै बिक्रम दैमारि बिथाङा बुङो। जोंनि काउन्सिलासो दानांगौ बे नैबे टास्क फर्स होननायखौ। नाथाय जोंनि काउन्सिलाथ' दिनै जेबो मोनथियाखै। बेफोरनि रहस्यखौ दिनै गोरों गिदिरा, लेखा गोरों रिप्रेजेन्टेटिभ MCLA EM नोंथांमोना जुदि रायजोनो फोरमायनानै होआबा बिनि रिस्कखौ सोर लागोन? सोर लागोन बिनि रिस्कखौ? दिनै आं बुंनो सानो, मानगोनां प्रमद बर' सार, नोंथाङा सुइसाइड जानांगौनि जेबो गोनांथि गैया। नोंथाङा बुंनाय बायदि बै महात्मा गान्धीनि थैनाय मांखरसालिनि गार्डेनाव बुंनाय बायदि बिटिआरनि दफाफोरा आखरे आखरे जाफुङाब्ला आं नोंथांनि दरबाराव थांना आं सुइसाइड जागोन। नोंथाङा सुइसाइड जानो नाङा। नोंथाङा हायोब्ला, गोसो दङब्ला, रायजोखौ अनोब्ला, लाजिनाय आरो गिनायखौ दोनथ'ना नोंथांनि सिटखौ नों सुइसाइड खालाम। नैबे लेखानि एन्सारखौ नोंथाङा होनो हागोन ना? BTC सेक्रेटारियाव बेसेबां हानि एग्रिमेन्ट जादों, खै बोसोरनि मबे कम्पानिजों, बेफोरबो लासै नुजानो हागौ। नैखौ नायदो, मा कम्पानि बियो? दिनै बेनिखायनो आङो रायजो राजानि सिगाङाव आं बेखौ मिथिहोबाय। डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट नोंथाङा सोंदो, नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टनि उदालगुरियाव सोंदो, चिराङाव सोंदो, क'क्राझाराव सोंदो। बेफोरबायदि लेटार गासैबो डिस्ट्रिक्टआव थागोन।
दुखु मोनब्लाबो गाज्रि मोनब्लाबो रागा जोंब्लाबो उपाय गैया रायजोफोर नंगौखौ बुंनांगोन आरो सैथोखौ दिनै फोरमायनांगोन। दुखु मोननाय आरो लाजिनाय आरो गिनायजों जेबो जाला बेनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव गले गले आं फैनांदों जिहेतु आं इनफरमेसनखौ दिनै मोनगासिनो दं आरो बेफोरबायदि इनफरमेसन दंबावो जेब्ला फाइलखौ मोनगोन नोंथांमोननि गेजेराव आं लाबोगोन। दुखु मोनब्लाबो उपाय गैला रायजोफोर रागा जोंब्लाबो उपाय गैला रायजोफोर नोंथांमोना मा सानदों दिनै जोंनि हाखौ आसाम स्टेटआ लानो नाजाबाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंनानै होयो। बिटिआरनि हाखौ माबायदि जिल्ला बेंगिरियासो बबेयाव बाहायगोन बेनि थांखिखौ लानो हाखो होनना बिक्रम दैमारिया ओरैबायदि बुंबावो। प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव फैयोब्ला जोंनि काउन्सिला डिसाइड खालामगोन बबे हायाव मा बानायनांगौ बबे हाखौ बल फिल्ड बानायनांगौ बबे हायाव मा इन्डास्ट्रि खालामनांगौ जोंनि काउन्सिला डिसाइड खालामगोन। नाथाय डिसिया माबोरै जोंनि हाखौ कब्जा खालामनो हानो मोनखो बर्तमान स्टेटआ बोरै जोंनि हाखौ कब्जा खालामनो नागिरदों नोंथांमोना दिनै बुजिगोन ना? दिनै बुंनो नागिरग्राफोरखौ आं खावलायदों डिसिया जोंनि सिङाव लेटारा मानो बे डिसिनियाव फैखो नैबे लेटारा मानो डिसिनियाव फैखो डिसिया जुदि जोंनि सिङावबा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियावसो फैनांगौमोन। प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि उनावसो प्रिन्सिपाल सेक्रेटारिया डिसिनियाव लिरना हरगौमोन बेखौ नेसेसारि एक्सन लानांगौ। नाथाय डिसिया गावनो दिनै चेयारमेन एसपिया दिनै बिनि मोनसे मा होनना बुंगोन एडिशनेल एसपि डिपुटि कमिशनार सुपारिनटेन्डेन्ट पुलिसफोरा दिनै मेम्बार जोंनि काउन्सिलनि मानो सासेबो एडमिनिस्ट्रेसननि दैदेनगिरिफ्रा मानो सासे मेम्बार गैया? प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बिनि चेयारमेन जानांगौ। दे डिसिया थाबाय गनायबाय डिसिया मेजिस्ट्रेट हिसाबै थाबाय मेम्बाराव एसपियाबो दिनै ल आरो आयेननि थाखाय नांगौ जानायखाय बेखौ दिनै मेम्बाराव दोनबाय। नाथाय जोंनि काउन्सिलनि सासेबो मानो गैया? मानो दिनै पलिटिकेल एंगेलनिफ्राय सासेबो दिनै बेयाव मेम्बार गैया? खोथाखौ दिनै रायजो राजाया बुजिगोन ना? बेफोरनि रहस्यखौ दिनै रायजो राजाया बुजिगोन ना? दिनै गिदिर गिदिर कम्पानि लाना फैनानै इन्डास्ट्रि बानायनानै फिसा क्वार्टार बानायनानै गोबां मानसिखौ बाहेरनिफ्राय बेयाव लाना फैनानै जोंनि हाखौ मा खालामनो सानदों हिसाबै दिनै आं खावलायनो सानदों दुलाराय बर' फरायसा आफाद नोंथांमोना अननानै नैबे लेटारखौ लानानै सोंदो डिसिनियाव सोंदो बेखौ मा खालामनो सानदों सोरनि रिफारेन्सआव मावदों बेखौ जोंनि काउन्सिलनिफ्रायथ' जेबो अथ'राइज गैया। दङब्ला दिन्थि दिनै प्रमद सार बिथांनियाव सोंदो बे लेखाया बोरै फैनो मोनखो डिसिया बोरै जोंनि हाखौ कब्जा खालामनो नागिरदों बोरै दिनै स्टेटआ जोंनि हाखौ दिनै कब्जा खालामनो नागिरदों टास्क फर्स होननायखौ मानो दादों जोंनि काउन्सिलासो दानांगौ बेखौ